खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बैसो जाबायना मेगनाबो जाला ओमफ्राय गुजुनाय मानायफ्राबो दासिमबो थिग जायाखै जोंनावहाय 6टा हारिनि एसटिनि थाखाय माबा मोनसे जुदि बुङोब्ला गोबां बाथ्रा बुङो ओमफ्राय नैबेनि सायाव मानो बुङाखै हाग्रामा महिलारि साराथ' दाखालि बुंबाय एनअसिबो हरदों होननानै बे खुला खुलि बुंदों बाथ्रायाखौ एनअसिबो हरदों बा माबा मोनसे हरदों एनअसि हरनाय मानाय बेखौ बै समावनो बुंखादों बियो खोथाया जाहैबाय मा हाग्रामा महिलारि सारा थिगैयासो गाज्रियानो जाबाय दिनै हाग्रामा महिलारि सार बाथ्रा बुंनाय ओमफ्राय सिसि ट'आनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बे फंसे बाथ्राखौ आबसुआबो बुंदों जिहेतु एसटि जायफोर थाखानाय एसटि बिसोरनिफ्राय जेबो खहा जानो मोना बेखिनि बाथ्राखौ बुंदों दै खोथा थोबसेबो हाग्रामायाबो सेम बाथ्राखौ बुंदों एबसुआबो बुंदों इउपिपिएलआबो बुंदों ओमफ्राय ट्राइबेल संघआबो बुंदों सिसिट'आबो बुंदों दा बावहाय हाग्रामाया माबा मोनसे बाथ्रा बुङोबा हाग्रामाया ओरैबायदि गाज्रि जानानै थायो बै बिथांमोननि थाखाय बै गियानि गुनि बै सुबुं बिथांमोनाथ' जौबो लोंखाया नालाय बिथांमोना जौनि जायगायाव कफिसो लोङो गाइखेरसो लोङो आपेल आंगुर फिथाइ जानानै ब्रेनि जानानै थानाय बै व्यक्तिफ्रा दा बाथ्राया जाहैबाय मा माखासे कमेन्टफोरखौ नायनानै उदै माने सागुलायबाय आरोखि माने ओरैबायदि साबाय आं 3 व्यक्तिनि कमेन्ट नायदों आं दिनैहाय फुंनिफ्राय आंनिखौथ' आं नायखायो आंनाव मोजां फैखाया आं बेखौ मिथिगौ देरहासार इस्लारि ओमफ्राय एमजेबिनि एमजेनियावथ' ओरैबायदि इन्टारेस्टिंल' फैखायो आयौ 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 खिन्थु कमेन्ट लिरनायनि खेथ्रआव लिर जा बुंनांगौ जेबो गैया बुंनांगौ बा माबा मोनसे गैया ओरैबायदिखौ कय एकजना बा हले बिसोरबा हले मोजां खस्थ' मोनगोन न'आवनो बोखांहैजागोन बा माबाहैजागोन बा जेलाव थांनोबो गोनां जानो हागौ बे आरोखि बैसोरनि फुल डाटा जों मोनजोबो थ' बै व्यक्तिफ्रा बै कमेन्ट लिरग्राफोरनि सायावसो दे दा लिरनो हागोन नै बेनि सायावबो मा मा लिरनो गोसो लिरनो हागोन दे खिन्थु बे कमेन्ट लिरनायनि गेजेरावबो आङो माखासेखौ सायख'गोन बिसोरनि सायाव आङो मा राहा लानो हायो हाया नङा होमबा बेबस्थाखौ जोंबो लागोन बा जोंबो खालामगोन जोंबो खस्थ'खौ होगोन बै व्यक्तिफोरखौ बेफोरबायदि खोथाया जाहैबाय मा प्रटेक्टेड क्लास प्रटेक्टेड क्लास दिनै गोरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास होदों बेखौ मा हिसाबै प्रटेक्टेड क्लास होखो बे समाव बिटिसिआव हा बायनो हानाय मोनथायनि अधिकारखौ इउपिपिएल गभर्नमेन्टआ होदोंना होआखै कमेन्ट सेक्सनाव लिरहर दै होदोंना होदोंबा होदों होआखैबा होआखै प्रटेक्टेड क्लासखौ मानो होखो हा बायनो हानाय मोनथायखौ जि होमबाथ' जुदि गोरखाफोरनो प्रटेक्टेड क्लास होदोंबा बिसोरथ' एसटि मर्यादाखौनो होनायफोरबायदि जाहैदों हानि जाखिनि बायनो हानाय मोनथाय अधिकार गोरखानावबो नामा ट्रान्सफार जायो जिहेतु जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ अबिसिफोरनि नामावनो आनखि ओरैहाय कार्बि आंलंनि बर'फ्रा नैबे बिटिसिआव बायफैबाय कार्बि आंलंनि बर'फोरखौथ' बाद दोन नैबे गवालपारानि बर'फोर बै सुबुंफ्रा दिनै जोंनि बिटिसिआव हा बायब्लाबो बिसोरनि मुङाव ट्रेन्सफारानो जाया ओरैहाय सासे आंनि लोगो हा बायदों बिनि मुङाव दासिमबो ट्रेन्सफार खालामनोनो हाया मानसिया गवालपारा दिनै बिनि हाखौ आंनि मुङावसो ट्रेन्सफार खालामनानै दोनदों आंनि मुङावसो खालामनानै दोनदों मोनसे फोथायनायनि गेजेरजों होनबा दिनैहाय बिटिसिआव थानाय गोरखाफोर ना बिथांमोना प्रटेक्टेड क्लासनि होनायनि सायाव बै बे कमेन्ट लिरग्राफ्रा मानो जेबो धरना बा मानो जेबो बुङासै बा मानो जेबो खोथा होनासै नंगौना नङा दाथ' नैबे दिनैहाय मोनसे मा होनो एसटि प्लेन बा एसटि भि बिदि मोनसे एजेन्डा लानाय जादों माबायावहाय एसेम्ब्लियावहाय एजेन्डा लानाय जादों बिनि सायाव सावरायनाय जागोन होननानै दा खिन्थु बियो दिनैसिमबो जाफुङाखै मावफुङाखै एजेन्डासो लानाय जादों बिसोरो प्रस्ताब लानाय जादों बिसोरो बिनि सायाव सावरायनाय जागोन
ST भि होयोब्ला मा जागोन आरो ST जेनेबा सुतिया मरान मटक सोरबा सोरबा बिसोरखौ ST प्लेन बेयाव होनायनि सायाव प्रस्ताब लादों गोबां बाथ्रा बुंदों गोबां धरना होदों दिनैनि दिनाव आरोबाव प्रटेक्टेड क्लास होनाय समाव मानो जेबो बुङासैमोन बबेयाव थाखोमोन मा खालामना थाखोमोन बे समाव जिहेतु गरखा दोनो प्रटेक्टेड क्लास होनानै दोननानै जोंनि BTCनि हाखौ बिसोरनि मुङावनो ट्रान्सफार खालामनो हानाय अधिकारा दिनै मोननानै दङ मा सानदों बेफोरबो मोनसे गिदिर खहा नङा होनबा बेफोरबो दिनै मोनफा मोनफा होनबा दिनै राजखान्थि दोलोआ मोननैबो गोरोन्थि दं मोननैबो हान्जाया गोरोन्थि दं दिनै BPFआ दिनै सरकार फैनाय लगे लगेनो BPFआ दिनै बेखिनि बाथ्रा बुंनाय लगे लगे BPFआ गाज्रि जाहैथारबाय नंगौना नङा बाथ्राया बेसोना BPFआ गाज्रि जाहैथारबाय हाग्रामा महिलारि सारिया बिराद गाज्रि जाहैथारबाय मिनिथावना प्रमद बर' सारा जे गाइखेर लोंनानै गाइखेरजोंनो दुगैनाय गाइखेरजोंनो माबा मोनसे जाहैनाय बे नङालै बाबुफोर मोनथिबाय जोंनि BTCआव बयबो पलिटिसियान गोरों गोरा जाबाय बा ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा ना सोरबा सासेखौ माबा मोनसे बाथ्रा बुङोबा दाथ' जों मा सोरखौबा दिनै बुङोबा बुंबावनो हायो UPPL गभर्नमेन्टखौ थांनाय सरकाराखौ बुंनो हायोमोन जोंथ' बुंदों बुंलांबाय थागोनबो आरो बुंबावगोन MLA इलेक्सन सफैदोंना सफैगासिनोबो दङना जों बुंबावगोन प्रटेक्टेड क्लासखौ मानो होआ UPPLआ हानि मर्यादा मोननाय बा हानि जाखिनि ट्रान्सफार जानाय बै बे गरखाफोरनि मुङाव बेसो बाथ्रा बेफोरखौ एसे गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला मा साननानै क्षमा होयो ना होआ नोंसोरनि बाथ्रा खिन्थु आं दाबो बुंगोन जायफ्राना साथाम मानसिनि कमेन्टखौ आं नायदों दे माने मोजां गैथ्रा रायजोआनो बिसोरनिसै माने पृथिबियानो बै व्यक्तिफोरनि बायदि ना बेफोरबायदि आरोखि बै व्यक्तिफोरनि बायदिसो आरो मैया सासे बेनि सावगारिखौ होनि बे मानसिनि ओरैबायदिखा बिनि बिफाया आर्मि रिटायार क'क्राझारनि बे अमा दिसि अमा गोदायोना बिनि सोनाब गालि बिनि न'आ बिनि सोनाबहा आं दाबो फट'खौ होदों बिनि न'आ सोनाबहा गालि बिनि एड्रेसखौ आं फुल डाटा मैयानो बरनदों जौ लोंनानै फ्लाट जानानै थायो मानसिया गाव मा हालोदाव दङ बेखौ बियो जेबो मिथिया बाबु आं नोंखौ अनबाय दे बाबु आं नोंखौ खिन्थु अनबाय नोंनि बिफाया बेसेबां दुखु खस्थ' लाहैदों आर्मि रिटायार दिनै बे बिफाया दिनै बिनि बिफानि नामखौ लाखिनो नागिराखै नों गाबोननो बोखांजागोन मोनथिबाय बांद्राय खेला दा गेले गाबोननो बोखांजागोन खिन्थु जों नोंनि फारसे अननाय दं नों UPPLनि नोंखौ जों मोनथिगौ आं मोनथिगौ मैया मोनायावनो फुल डाटा 100% फैजोबनानै दं नों बहा उन्दुदों बबे जायगायाव नोंनि लकेसनखौ मैयानो मोनजोबदों मोनायावनो बे गथ'नि सावगारिखौ मोनजोबदों आङो बिनि न'आथ' क'क्राझार टाउनावनो ना बेलाय बेसेथो मा गोजाननि मानसि खिन्थु जोंहा अननाय दं नोंखौ जुदि FIR होयोब्ला नोङो 1 घन्टा 2 घन्टाब्लाबो नोङो जेलाव थानायाव थाहैनांगोन नोंनि बिफानि मान सन्माना बहा थाखो नोंनि बाबाया नोंनि बिफाया नोंसोरखौ बिदि जानो थिनाखै बाबु नोंसोर बिदि जौ लोंनानै फ्लाट जाना थानो थिनाखै नोंसोरखौ मोजां नोंनि थाखाय बेसेबां खस्थ' लादों बाबु आं बेखौसो बुंगोन आरो रायलायनोब्ला लोगो हमनोब्ला जोंमा हटेलाव 1 तारिखआव फै खुला खुलि बाथ्रा बुंगोन आं मोनथिबाय नोंनि बिफानि माखासे डाटाखौ आं मोनदों बेखायसो आङो बेयावहाय अननोबो ओंखारदों सोरबा सासेया दिनै जोंनि बर'नि इन्डियान आर्मि फौजिफ्रानो बेसेबां दुखु खस्थ'जों एथ'रा दिनै बरफआव बेसेबां गिदिर गिदिर गस्ला गुदुं गानना थानानै आगोर मोना देशनि थाखाय हादोरनि थाखाय दिनै जों बिसोरनि थाखायनो जों थांनानै दं बिसोरनि अननायावसो नाथायबा दिनैहाय बे इन्डियान आर्मिजों है बियो फौजिसो है माबा माबि सनमान होनो नागिरा खिन्थु
बिसोरनि अननायावसो दे जोंनि देशआ इन्डियाया नोंबो आंबो नोंनि बाबामोननि अननायाव थांनानै दं हाजार प्राइम मिनिस्टार था बिसोरनि अननायाव नङा जाय फौजि मावदों बिसोरनि अननायावसो थांना दं उल्टां पुल्टां सिन्था खालाम थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा होलायबानो जाबाय।